गानलायो लाखोमारानो जागासिनो मैडम थाइसेबो मोनाखैब्रा बे आं थाइसे होबाय अनना होनायसो आं बिदि मोना जालांनो एक्सट्रा सोना लाबोखादों मिथिबाय औ आराम बेयाव आगर एरहोनोबो हागोन ओमफ्राय बैग्रिफोर लानानै फैखाबाय आङो दा सिख'लायनायसो जायो ना मायो बैग्रि बिलाथिबो बैग्रिबो गारि खारगासिनो ओमफ्राय थांगासिनो जों नै माबाया मोनफैबाय मा होनो बनरगाव मोनबाय दा फैयै फैयै लामायानो ओरैबायदि गाज्रि माने मा बुंबावनो बनरगावसिमाव रासिन गाज्रि माने बे ओरैबायदि दालां बानायनायफ्रानो जोबनो गैया आरोना सफायावनो गिदिंबाय थानांगौ ओमफ्राय बिराद गोबाव नांगौ बेयाव सफैनो बेसिमाव सफैनो मानसियानो गैया नै लोगोफोर थांगासिनो आं दा ओमफ्राय नै सिखौहा बेबायदि जोमलायनो गोनां जाबाय आरोना ओरैबायदि हाद्रि ना बिराद हाद्रि जायो दा खयथायाव सहैयो 10ता बारखाबाय नै ओरैनोथ' आंना 10 मिनिट दंबावो टाइमाहाय क्लोज जानोहाय ओमफ्राय दा एसे लेट जासिगोन दां 5 मिनिटसो बेनिफ्रायथ' मानसि गैखाया नालाय दा मानसि ओंखारनांगौ गैया नालाय थाब सहैसिगोन आरोना दाथ' लामाया गाज्रिमोन ओमफ्राय दाथ' मोजां जालांसिगोन लामाया टाउनसिमावहाय दा सहैबा नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आङो जि रागा जोंबाय ओरैनोबा ड्राइभारा गारि गैयिनि मानसि गैयिनि लांदांजोब नालाय गारियानो बेसारा जि लस जायोना बैग्रि जानो ओइ मेडाम जा सानैजों दे मुकबां खालामसै बैग्रि जानो आखाइजों बारनांगोना नाय माबा लाखाद' मानसिफ्रा लानो रोंला ओमफ्राय बेखौबो नाया रावबो बेसारा बानलुआ बेयाव दंमोन दा नै बानलुबो दं बेयावबो न'आवनि सोरबाबा बिदि जाबावबाय माजों जादों आंबो गोथाव मोनो बिदिनो जानो बिजों जायो आरो औ बिदिनो जानो जालाय नोङो आंनि नैबेखौसो जागोरगोन ओमफ्राय खोथा जालाजोबदों दे फोरों नै आं जानायसो होनसै ओरै दंबाबो होख्लायबाय दे गोथाव जादो दे मिसिबलायनाय जादो सोरबा थुफ्लेद' बेयाव औ दुन्दिया जि जोबसैबो ओमफ्राय होननायनायसाय बोरो औ दे औ जोबसै दुन्दिया न'नि ना मानि हनै दुन्दिया न'नि ना मानि न'नि नङा बायना लाबोनायसो आं न'निखौ लाबोनो हागौमोन मिन्थियासै ना बे संख्रिया गैलाबो दे होसिनदोंमोन जानो हायो आं जानो हाया ओरैनोबा जानो हायाहाय बेबा खम गोथाव जागोन बे हारसिं गोथाव जायाहाय बे जानाय टाइमफ्राव हारसिं जानो सुखुवा ओंखायनो ज'सो जानांगौ नै बेयाव दोनसै मा थाबाय थानो
आङो फुजा होनायनि प्रसादबो लाबोफादोंमोन ओमफ्राय बेखौनो थरनैल'मोन आरोना प्रसादाबो ओमफ्राय बयखौबो रानलायनानै बयजोंबो रानलायनानै जानो होननानैहाय बेखौनो आङो फिसा फिसा फुबाय ओमफ्राय बेखौनो बयबो जाखांनानैहाय बैग्रि जाखांनानै जाबाय आरोना बयबो ओमफ्राय नै बेयावनो सासे मेदामाहाय गावनि बैग्रि बे बानलु लगायनायखौहाय देखायदोंमोन आरोना बेयावहाय भिडिअआवहाय देखायहरबाय थादोंमोन ओमफ्राय जा ओरैबायदि स्पिडआव देखायो जेबो नुस्लाबा आरोना बेखौनो जा मिनिदों आङो नोंसोरखौ र' खेबजोबनांगौ ओरै केस जाहैसिगोन आंनाव ओमफ्राय जोंहाथ' जेबो नङा गाव बायदि हारसिङै हौवालाय गासै सिदाया होनदों गावहा स्कुल मोनाखै मोनाखैना नों स्कुल एसे मा रायलायदों नै बे थारमाने जाय इन्दि सि लाबोयोना बे इन्दि सि लाबोग्रा बेनि बिमाखौ बुंदों आरोना जे इन्दि सिनि दखान खुलिनो हागोन होननानैहाय दख'ना स्ट'र माबा इन्दि स्ट'र खुलिनो हागोनथ' दाग्रा थाबा खुलिनो हायो ना बिमाया दानो सानै साथामसो ज' नोंसोरबो ज' जालाय मोनबासोमोन ना बिदि आगर एरनो गोरों मानसि गैया दाग्राल' थायो दानिया बै माबाफ्राव दाग्राया मालाय बे उइभिंफोराव दाग्राया मालाय बिदि आगर एरनो नाङाना बिसिना थाखाजोबो जोंना बेसेबां होनामोन आब' नायदों 4,500 थारमाने आं थांग्रोमोना बिदिनो माखासे आलदा कलिगफोरजों रायलायगासिनोमोन आरोना ओमफ्राय बेयावहाय बैग्रि जानो लुगैनाया सासे मेदामा आंखौ खनाजों नाहरगासिनो आरोना माला जायो बिसिनि रायलायनाया दाबो खेवा होननानै बेखौनो मिनिनाया मा जागासिनो आङो मोनाखैब्रा बे आं थाइसे होबाय अनना होनायसो आं बिदि मोना जालांसै सानदों एक्सट्रा सोना लाबोखादों मिथिबाय ओमफ्राय आं बिगोमाना थिख्लायासो लांबाय नै बानलुआ ओरैनो थाबैसो फुजानि नङा दा लांदोंसो गाबोन जानो गाबोन मा लाबोगोन जेनेबा लाबोबाय थागोन गाजरफोर गैया गाजर गायाखै बायनायसो दं आंना बायनायसो न'आव आलदासो लाबोनांगोन खामफ्लाय लाबो गैला सुरिजोब्बाय जाखांजोब्बाय बोरो दुन्दिया औ बे बानलुआ गाबोन जाबावनोसैलाय र' माबाबा गाबोनबो लाबावगोन आं मा बुस्थुआ ओरै जाब लाखोमानानै जागासिनो मेदामा दंबावोसो मेदामनाव मेदामनाव दंबावोसो बेनो बांसिन लादों दे आब'आ दा मिजिंथिया आन्दायफैबावसिगोनलाय नै जाखांनानै प्रसादबो लाबावदोंमोन आङो बेखौ जानोसै दाना औ मैगं खनाजों हरबाय थादों होनबाय दाबो आङो गिनानै माबाखौ मैयानो खाहोखादों मा होनो बैग्रि गिदिरा ओमफ्रायहाय बैग्रिनि बेखौहाय खानो सम मोनासै दहाय फुङाव थाग थिग लाबोनो मोननाय नंलामोन बेखौबो थाग थिग बे मावग्राया फैबाय माबाबाय होबाय थाबनो नों मैया ब्लग होदों नामा औ दाख्लैनिमोन जाखांनानै दाख्लैहाय आङो साननै बाद जायो एबारथ' गैबावासो नङाबा उन्दुजोबोसोमोन ओमफ्राय दानना होजोब्बाय ना जों थांनाय बोसोराव मोनजाखादों नैबे नुहुरनाय बै आगर दखाना बे टार्निंनि बै आगर दखान गोजौआवहाय नुहुरनाया बेयावहाय थारमाने एमब्रयदारि सुयो होननाय खोनादोंमोन आरोना नंगौना नङा आं मिथिला बेखायनो मालाबा आंहा माने माखासे माबाफोरखौहाय सिफोरखौहाय माने प्लेनफोरखौहाय आरोना बेखौहाय एमब्रयदारि सुहोनो होननानै आङो दहाय रायलायदोंमोन आरोना लोगोफोरजोंहाय ओमफ्राय नैबेयाव सुयो होननानै बुंदोंमोन आगरावनो दा नंमारगौना नंमाराथाय मोजांबो मिथिजोबा नैबेयाव आङो मन्दिराव दोननो माबा लांफैदों सि लांफैदों नायनि इमानखिनि हाफ मिटार ना किमान হয় ঠিক আছে হাফ মিটাৰৰ কিমান 30 टका আছে नै बेयावनो मेरला माबा फुजानि आरिनि बेयाव मन्दिराव दोननो सि लानां হ'ব হৈ যাব আৰুতো নালাগে
কিমান এইটো আঠা আছে অ 20 टका नै आं बेयावहाय खाथियावहाय गारि गाखोनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय नै बेयाव इन्दि सि दङ नै दख'ना नायदां इन्दिनि दख'ना बे मारै एसे फिसा जागोन नामा ए फिसा बेहा एसे औ एसे फिसा बेहा एसे फुस्लास्ला औ बियो माबाथार ए औ माजोंबा सुयोनो हायो औ औ बे प्लेन ना माने औ प्लेन इन्दि पियर इन्दिखा ना माने माबाजों लुनाय अ आखाइजों लुनाय औ औ मेचिननि नङा औ औ बे 4,500 लांनाया बेसेबाङाव लांबाय आं 5,000 होनो ए औ 4,500 लांदोंनो प्लेन बेहा मानो गुफुर होनदों मादै बियो माजोंबा सुयोनो ओमफ्राय खुन्दुङाबो बियो मिहि ए औ औ ओरैनो गोलावा बेसेबां गोलाव जायो मादै नायनायनि ओरैजाहाय औ ओरै ए लांबाय औ जायोना लावो ना औ प्लेननो दे उनावहाय लांफैनोसै आं मादै दे बेयाव थाबाय थाखायोना थाबाय थायो लाबोबाय थाखायो नामा दे ना औ औ नैबे गिदिरखौ मोननो नागिरा ए औ गिदिरद्राय नालाय औ औ ए दानो बायो नैबिसोरो ओमफ्राय प्लेन ना माथो जोमग्राया माने ए ए हौवाफोरनि 6 हात दङ बेसेबां लायो बिदिखौ हौवाफोरनिखौ 3200 ए 32 ए ओमफ्राय नैबे जोमग्राफ्रा बेसेबां मादै नैबेयो 2200नि ओमफ्राय औ नैबे गेसेङा औ 1200नि बे 1200नि ए नैबिसोरो 1200 जोब बेयो 2200 बे 2200 ए नैबे गेसेङाल' ए 1200 बिसोरो औ बेखौनो दख'नाखौ नै बेखौ ओमफ्राय प्लेन मोजांथार नुदों औ एसे खान्दा आरोना बेहा एसे फिसा औ एसे फिसा बे ओरै खान्दा ना ओरै ए बिदियानो मानसि फिसा गाहायफोर मोजां जागोन औ एसे फिसा जाबावनांगोन दा मानसिया जाहैगोन थागथिग जाहैगोन ना औ मोजां नुदों बेहा स्लिमनो औ आराम बेयाव आगर एरहोनोबो हागोन औ औ बे साइथिं खाथियावनो बे मादैनि दखाना नै आङो बेखौनो दामखौ मालाबा लांफैनो मादै आङो दे सोंनायदों औ औ औ दे औ औ औ औ बेबायदि गिदिरखौ दायाखै आगर एरनो रोङा औ ए औ मोजां नुदोंहाय नै बिसोरबो बेरफबलायनाय बे 2200 मादै औ 2200 ए लांबालाय माबा मोनसे मिलायना औ मिलायनानै हरजागोन ना दे उनावहाय औ हा बेखौ लाबोथ'वाखै आं फैसा मादै जोंना आङो गोजाननिसो नालाय औ फैनाया फैबाय थाखायो आं औ दे औ दे सासेया बेनो मा लाबोदों आं नायसै ससमा गानना गाना दे नायनि र' मामि बोरो जालागासिनो बेयाव बायहेरायाव हो मोजां नङाहाय लामायाव फानलाबायनायसो बोरो मानसिया आया हो औ गान लाबोदों गानदो आबै मामि लाबोदों दे गानदो दे औ नायनि मामि आयौ गानलायो आयौ जा नुबाय जा नुदों मा आयौ दे गानदो बेखौनो गानदो औ जाबायना औ औ मामि लाबोदों जादो बेखौ औ जादो गाननानै जादो